जेरै खोथा होदों एरै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ। फिन आरोबाव 10,000 नखरफोरा हानि फोरमान बिलाइ मोननो थांगासिनो दङ। नंगौ, हानि फोरमान बिलाइ गैयै बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय हानि फोरमान बिलाइ गथायबोदों बिटिआर सरकारा। थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जलेश्वरी गेलेग्रा फोथाराव कुसुगाव आरो हलथुगाव फरेस्ट डिभिजनाव दिनै 10,000 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायगोन बिटिआर सरकारा। मख'जाथावदि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि हाग्रा आरो हा बिफाननि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों खामानि मावनायजों थांनाय 3 बोसोरावनो बिटिआरनि थागिबि 1 लाखनिबो बांसिन रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायखांबाय। इउपिपिएलआ खुंथाय गोहोआव फैनायनि सिगांनो रायजो राजाफोरनो होनाय रादायफोरखौ फारि फारि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेनि अनगायैबो बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थांखि नाजावनाय बायदि गोरलै राहाजों मिशन बैसोमुथि 1.0 अनलाइननि जोहै गावबा गावनि हानि फोरमान बिलाइ लेखाखौ एप्लाइ खालामनो हानाय राहाबो खालामना होबाय बिटिआर सरकारा। दिनैनि बे गिदिरथार हानि फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफैनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों, 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।